खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायना लादों। नोंथांमोन बे भिडिअआ जाहैबाय लोगोसे भिडिअनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा आं मैया मोनाबिलि समाव सासे सन्जिब आरो रेनुनि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बे सन्जिब ब्रादारा आंनाव मोनसे फन खालामदोंमोन। फन खालामनानै बियो गावनि न'खरनि जाथायखौ दुखु गोनां बाथ्रा खिथाहरदों। दा नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे कुइसन सोंनो नागिरदों। बिनि आं दिनै क्लियारिफिकेसन होजोबगोन आरो बे गामिनि गावबुरा आदैया आंजों फन रायलायहरबाय। दा रायलायहरनायखाय बिथाङा आंजों मा रायलायहरा आं नोंथांमोननो डिटेइललि दा कल रेकर्डिंखौ होगोन उनावहाय। दा कल रेकर्डिंखौ होनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। बे भिडिअआवहाय माखासे सानैसो एसे मा होनना बुंदों गाज्रि कमेन्ट हरदों। बे कमेन्ट हरनायखौ आङो देखायगोन ससे, ओमफ्राय माखासे मोजां कमेन्ट हरदों आङो बेखौबो नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन। दा आं बुंनो नागिरदों नोंथांमोनानो बुंदो दे, नोंथांमोननो सायाव आं मोनसे कुइसन सोंनो नागिरदों दे। जुदि सोरबा मानसिया नोंखौ अन्थाव बाथाव गाबगुलायनानै जुदि माबा मोनसे खालामजानो लुबैबाय, ओरैबायदि जाबाय आंनि हिन्जावा खारबाय बा आंनि हौवाया खारबाय आंखौ बिदि खालामदो होननानै जुदि नोंखौ जुदि रिकुवेस्ट खालामबाय अननानै आंनि हिन्जावखौ मोनोबा बहाबा लोगो मोनोबा हर होननानै जुदि फन खालामनानै नोंखौ जुदि भिडिअ होनो थिनोबा नों होगोन ना होआ? ना आङो बिनिफ्राय आं जे जायगायाव दं बेनिफ्राय थांनानै बै गामियाव नागिरहैग्रोगोन नामा? नोंथाङा नों खुद गावनि जायगायाव थानानै नाय, आंनि जायगायाव थानानै नाय, बा नों मोनब्ला नों बेबायदि खामानिखौ मावगोन नामा? अब्ला बै सानैसो मानसिया जे इसेबां गाज्रि कमेन्ट हरदों बिथांमोननि मानायाव ब्रेनाव मा दं? मालाय बिथांनि गामिनिफ्राय कमेन्ट हरखादों, बिथांनि गामिनिफ्राय कमेन्ट हरदों आरो आदा बे मानसिया गावनो गाज्रिखा बिदि हा कमेन्टफ्रा बिदिसो जानांगौब्रा, नङाबा नंगौ नङा बिदिसो मानसि हिसाबै हिउमेनिटि ग्राउन्डआव मानसिफोरनि कमेन्टआ बिदि जानांगौ। आरो फिसालायाबो मालाय बेसा फन हरदों आंनि नाम्बारखौ बिहरदों, आं मेसेजाव हरफिनदों, आं कमेन्टआव रिप्लाइ हरफिनदों आंनि नाम्बारखौ, आरो डिसक्रिपसनाव बै मैयानि भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारा दङ, आरो बे सन्जिबनाबो मैयानि भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ। नोंथांमोना कल खालामबाय कल खालामनाय, आरो आंनि नैबे डिसक्रिपसनावबो सन्जिबनि फन नाम्बारखौ होबावगोन आङो, ओमफ्राय आंनि नाम्बारखौबो होबावगोन डिसक्रिपसनाव, भिडिअनि डिसक्रिपसनाव दै, स्क्रिनाव होनाय नङा, भिडिअनि आं डिसक्रिपसनाव होगोन। दा मानसिखौ खैफोदनि समाव मदद खालामनो इसेबां माने खैफोद गाहा जाबाय होननानै थगायनानै इसेबां बाथ्रा बुंनो हायोना। दा आदैनि बुंनायनिफ्राय आं दिनै मिथिनो मोनबाय मानसिया गावनो दुस्थ'खा। मानोना बिथाङा माने एसे सिखाव आखु दं आरो जाय मोसौखौ लाबोदोंमोन मा होनना बुंदों, बे मोसौखौबो भारा लाबोनाय मोसौ बियो फाननानै खारखोमादों, फानदों। आरो बै मोनसे जायगानिफ्राय दा मोनसे जायगायाव थाफैदों बेबो, बिथाङा बैनिफ्राय मोसौ खावनानैसो बेफोरबायदि गथन जानानै खारबोनांखादों। होमबा आदैखौ आं बे बिदिनि गेजेराव खावलायनायदों, जाय सन्जिब माने आदैथ' नङा सन्जिब आदाया, नोङो जुदि बेफोरबायदि नोंनि गावखौ थगायनानै मानो नों बेफोरबायदि भिडिअ बानायनो थिनहरदों? दिनैथ' दा सोराङाव फैबाय, नों मानो बेफोरबायदि गावनि गोरोन्थिखौ नोङो सिमान लायाबालानो नों मानो बिदि बुंदों? नोङो सिमान लामोन ना आं बिदि मावदों, बिदि गोरोन्थि मावफ्लांदों होननानै आंखौ जेन' निमाहा होफिनथोंसै होननानै नों फंबाया बिदि भिडिअ खालामना हरदों होननानै नों आंखौ बुंनो हायोमोन ना। दिनै नोंनि बुंनाया मोननैसो बाथ्राया सैथो, बे बाथ्राखौ आदै गावबुराया बुंहरखाबाय, खिन्थु नोङो दिनै बे गामिनि गावबुरानि सोमोन्दै एसे जेनेबा बाथ्रा लादेरनानै नों रायलायदों, बे आदैनि गोसोआव दुखु नांदों आरो गामिनि मानसिफ्रा नोंखौ दुखु मोनदों। नों दुखु मोनगोन, दुखु मोनजाखागोन। नोङो जुदि दायखौ मावनो रोंगौब्ला नोङो गोरोन्थिखौ बिदि रोंनांगोन, बे नोंनाव गियान थानांगोन। नों दिनैसिमबो नोङो जुदि सासे नोङो बिफा जालायनानै दिनैसिमबो नों जुदि आरो इसेबां गोरोन्थि मावखांनायनि उनावबो नों गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो हाया नामा? नों मानो बेफोरबायदि माने भिडिअ बानायनो थिनहरदों आंखौ? आं दुखु मोनबाय ना। दा नोङो मोजां बाथ्राखौ बुङो, सैथो बाथ्राखौ बुंहरनांगौना नोङो, दिनै आदैया आंजों मोजां बाथ्रा खिथाहरबाय, बे आदैनिफ्राय आं डिटेल बाथ्राखौ मिथिबाय, आरो मैयानो आं कमेन्टआव नायखादों, कमेन्टनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ मिथिबाय। मानोना नोंनि गामिनि खाथि खालानि एबा गामिनि मानसिफ्रानो कमेन्ट खालामखानानै बुंहरखाबाय आंखौ नोंनो गाज्रि होननानै। अब्ला नों दिनै मानो बेफोरबायदि इसेबां थगायखो? नों इसोरखौ नों मानो थगायदों? नों जेखि धोरोमनि मानसि जाया मानो नों इसोरखौ दा थगाय, इसोरखौ थगायनानै खामानि माव। नोङो फाबा आरो नोङो जिन्दगि नोङो माबा मोननाय नङा, फैनो मोननाय नङा। नोङो मावोबा गोरोन्थि जुदि नों मानसि हिसाबै मावफ्लाङोब्ला जिउआव मावफ्लांखायो, नों बेखौ निमाहा बि। गामिनावबो नों निमाहा बिनो रोंनांगोन, नोंनि बिसि फिसानावबो नों निमाहा बिनो रोंनांगोन। बेफोरबायदि गियान नोंनाव थानांगोन। दिनैनिफ्राय आरो नों बेफोरबायदि खालामनो, आं नोंनाव मैयानो फन बुदोंमोन, नाथाय नोङो मैया आंनो फनखौ हमाखै। नों आंनि फनखौ नोङो फन फिसा लायो होनना बुंदों, नाथाय नोङो नोंनि वाट्सएप प्रफाइलखौ नायदों आङो। वाट्सएप प्रफाइलाव नोङो
नोंनि हिनजाव ना सोरनिबा फट' मोनसे दोननानै दोनदों नोङो बिदि खालामनाङा मानसिखौ दा नायदो रायजोफोर बिथाङा गावनो गाज्रिखा मानोना बिथाङा सिखाव होननानै मिथिनो मोनदों आङो माने मोसौ खावनाय खारदों आरो बिथाङा ओंखायनो नोंथाङा जुदि दिनैसिमबो जुदि न'आव फैफिननो गोसोबा नोङो गामिनि मानसिफोरजों मोजां रायलाय आरो गावनि गोरोन्थिनि थाखाय दायनि थाखाय नोङो निमाहा बि नोङो मोजाङै निमाहा बि आरो सदबांसा ला इसोरनि खाथियाव जे आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावला होननानै नोङो जुदि रायजो जानो गोसोब्ला मानसि हिसाबै थांना थानो गोसोब्ला आं बेखौ बुंबाय बा रेकर्डिंखौ खोनासंदो आदै गावबुराया आंजों माबायदि रायलायहरा खोनासंदो एसे भाइरेल नुदोंमोनलै औ जोंनि खैला मैला सिमलगुरिनि औ दे औ ओमफ्राय बे बुस्थुआथ' गावनो दस खालायना लादोंबाबु आं बेखौनो बै पार्बतीपुरनि औ साबिराम माहाजोननि मोसौखौ गाव भारा लाबोदोंमोन बाबु औ ओमफ्राय बियो भारा लाबोनाय मोसौखौनो फानखोमादों आस्सा बे बेसे गोबावनि माबा जाखो आदै बेयो औ ओमफ्राय आंखौ एसे गावबुराया आंनोमोन नालाय बाबु माने आंथ' आंखौ एक्टेट लायाखै गावनि न'नि मानसिखाय होनना बुंदोंना बे एसे आंनियाव एसे प्रेसार सफैदों आस्सा बेथ' बे नंखायथार बाबु बरिया थेंक इउ हाब थारमाने गावनि ओरैबायदि फिसाजो माबानायावबो खथ' आं माबादोंब्रा फिसाजो खारनायावबो मानायावबो बहुद हेल्प होदों आंखौ मानो बिदि मिथ्था होखो बेलाय दा दहाय गावनि बिबोनां बिगुमैफ्रा बहुद रागा जोंजोबनानै दंना औ जोंखागोन आं थारमाने दहाय दा प्रेस मिटआवसो हरनो लुगैबायमोन बाबु औ थारमाने खिन्थु बियो आं होला बाबु दे हो औ नांला आं प्रेस मिटआव होनो सानदोंमोन होनांला नोङो आं नोंनि रेकर्डिंखौ रेकर्ड खालामखाबाय आं आदै हो नोङो औ औ माने क्लियारिफाइ जाफिननायनि थाखाय आङो न'निफ्राय फन हरगोन आं बिराद आसा खालामखादोंमोन ओमफ्राय दा आं दा मोजां मोनबाय आरो थारमाने मैया आङो बे मानसिनाव बे न'खरनि सोरबा फिसाला जायो नामानो बे औ सुबुं कमेन्ट हरदोंमोन ओमफ्राय आङो कमेन्टआव आं नाम्बारखौ हरबाय आङो ओमफ्राय लोगो लोगो आं बे मानसिनाव मैया फन बुफिनदोंमोन आङो बे माबानाव आदानाव ओमफ्राय आङो फन रायलायदों साला फनखौ हमबोला बि दाना आंनाव आंनिखौ फनखौनो हमबोला बियो हरनायालाय फैसाखौ मोजाङै हरोमोन बेस्रा लाफाया सनजितआ औ ओजों थाहैब्लाबो हरगासिनो हरदोंमोन खिन्थु एसे गाव मोसौ फाननानै खावनानै मोसौ हाराखौ फाननो थांनाया एसे भुल जादों आरो थोस दाबो सोंहरनो ओरैबायदि हागोन बे साबिराम माहाजोनाव पार्बतीपुरनाव खैला मैलानि हाथायनि सिना पार्बतीपुर दंना बेनावनो ओरैबायदि आदि दुखु मावदोंमोन गोनां बेनावनो आदिबानि मावनानै जादोंमोन आरो बेनिफ्राय गाव बे मोसौखौ लाबोनानै बेयाव हालौनो होनना भारा लाबोबाय भाराखौनो उनाव फानगारबायसो ओमफ्राय दा ओरैनो बिना बिसि फिसाफ्रा न'आव दंखाजोबो आदैना दङ मोजाङै दंगासिनो दं बोसोराफोर औ मानो एथ' फाल्थु बिदि खोथा रायलायनांगौ बे आयौ अन्थाव बाथाव बिराद बिराद खोथा गाज्रिलै बे रायलायबाय खोनाबाय आदै औ औ औ बिनि खोथा रायलाय साइसखौ नुनानै सानबाय आं आयौ ओमफ्राय मानसिफोरखौ बिदि खालामनो नाङाना बोरै जामारदोंबाथ' नोंनाया नंगौ हिनजावाबो आवगाय हले बे क'क्राझाराव माबादों होननाया नंगौ दाथ' मोजाङाव दं माखौबाथ' सैथो होनदों माखौबा असैथो होनदोंलै बियो खिन्थु आंखौ एसे फोनांज्रिनायखौ बिराद दुखु मोनदों आं बेनिखायनो आं नैबे नोंनि फोदैनि नाम्बारखौ एखे नागिरनानै आं दा बुहरफिननाय आरो दा फंबायफ्राथ' होनदों बिबोनांफ्राथ' होनदों ओइ प्रेस मिट होफिन है नांलालै होननानैबो सानदोंमोन आं दा बेखौ आं नोंनोबो होफिनखासिगोन आदै गोरलैदोंलै आदामोन माने जों बिदा बिनानाव जायो बे सनजितनि हिनजावजों आंजों आस्सा माने बिमायनि फिसाजोखौ बे सनजितआ मोनदोंना रेनु होननाय ओरैनोबा रेनु ओरैनोबा अनिथा दा बियो अनेक खोथा होनबायना ओमफ्राय माबा एनिथिं एमजेनिबो सिगाङावहाय होनो नागिरदोंमोननो ओमफ्राय फैसा बिदों होनलायबायना बियो ओंखायनो नंगौ आं बारा बेनोथ' फोथायालै आवगायबो बिदिनो फाथाबारियाव मोसौ खावनानैसो खारबोखादोंलै नेपालजों खैला मैलाया फिसौ फिसौ हमजादोंब्रा बियो बिहावासो रैखा खालायदों गावनो बिराद दुस्थ'मिखा मालाय मानसिया दुस्थ'मिनि औ थाखायनो बिराद दुस्थ' खाफोदै आंखौ एसे फोनांज्रिनायखौनो दुखु मोनदोंलै आं मोजां जाबाय आं बिराद मोजां मोनबाय नों फुरुंनायखाय आं रागा जोंला बायाबो खिन्थु बेलाय लासैसो जोङो आङो जोंनायालाय जिबौ उदैसो रागा जोंनांगौनो जोंनांगोननो
औ आं 15 बोसोर गावबुरा जाखानाय आं आवगायनो औ औ दाबो आंनो मावो फोदै दा सिनियरखौ नांगौ आदै गामि ओनसोलाव सिनियर मानसिफोरखौ नांगौ औ बैसो औ जानाय मानसिफोरखौ नांगौ औ आरो जायफोर गोदान गावबुरा जादोंबाबो बिसोरो नोंसोरनिफ्राय एडभाइस अबिगथा लानांगौ गैया फोदै एडभाइस लानांगौ दे हामबायसै होनबा दे औ दे फोदै आं दे बेखौ दा हगारसिगोन क्लियारिफिकेसन आं ससे बुंफिननानै दा होगोन आदै दे अ दे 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 औ दे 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 थेंक इउ